मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव खौरां बाक्सा आरो चिरां जिल्लानि सिमानि बैग्रिबारि गामियाव सासे बर' बिमाया गावथारजादों। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो बिटिआरआव गोजोन गैयै थासारिखौ नुनो मोनदों चिराङाव। सोर दुथाङा मानो बेबायदि अना खाना बे आइजोखौ गावथारनानै गालांखो मिथिनो मोनाखिसै। थांनाय माखासे समनि उननिफ्रायनो चिराङाव गोबां जाथावनाङै जाथाय जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनदों। माब्लाबा हाथियारजों गाग्लोबनाय, माब्लाबा सिखाव दाखाथिनि उदखार, माब्लाबा रां रुफा लुथिनाय जाथायखौ नुनो मोनबाय थादों। बेबायदिनो फिन मोनसे जाथावनाङै जाथाय जानानै थांबावो चिराङाव। सासे बर' बिमाखौ थांनाय मोनाबिलिनि समाव सिनाय मोनै दुथांफोरा गावथारना गालाङो। सोर दुथाङा मानो बेबायदि अना खाना बे आइजोखौ गावथारनानै गालांखो मिथिनो मोनाखिसै। थांनाय माखासे समनि उननिफ्रायनो चिराङाव गोबां जाथावनाङै जाथाय जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनदों। माब्लाबा हाथियारजों गाग्लोबनाय, माब्लाबा सिखाव दाखाथिनि उदखार, माब्लाबा रां रुफा लुथिनाय जाथायखौ नुनो मोनबाय थादों। बेबायदिनो फिन मोनसे जाथावनाङै जाथाय जानानै थांबावो चिराङाव। सासे बर' बिमाखौ थांनाय मोनाबिलिनि समाव सिनाय मोनै दुथांफोरा गावथारना गालाङो। मा जाहोननि थाखाय बे बर' बिमानि जिउआ दुथांनि आखायाव गोमानांखो बेनि जेबो रोखा मिन्थियाखै। पुलिसआ बिनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो। बाक्सा आरो चिरां जिल्ला सिमायाव थानाय बैग्रिबारि गामिनि मेब्र बर'नि बिसि 65 बोसोर बैसोनि आन्दार बर'खौ दुथांफोरा गावथारना थाङो। थांनाय मोनाबिलिनि 6:30 समाव बे जाथाया सोमजियो। मख'नो गोनांदि थैनाय आइजोनि न' गुबैया बाक्सा जिल्लानि सामथाइबारियाव। नाथाय हाखुवा दैमानि खुरखाव खुरसि जानायनि जाहोनाव गावनि जायगाखौ गारनानै चिरांनि एनसि काहितामा बैग्रिगुरियाव अरायनि थाखाय थाफैदोंमोन। नाथाय थांनाय मोनाबिलियाव अरायनि थाखाय दुथांनि आखायाव जिउ गोमानांबाय। গুলি করে গেছে। আপনার কি হয়? হ্যাঁ, কি হয়? আমার বুড়ি। আচ্ছা, গুলি করাটা আপনি শুনিছে? মানুহ দেখা পাইছিল? মানুহ দেখা নাই। কিমান মান সময় হৈছিল? সন্ধিয়া? সন্ধিয়া 6টামান হ'ব লাগে। গুলি দেখা নাই। নাম কি? মেব্র। আপনার আপনার আগত আছিল। এতিয়াও আছে নেকি বাক্সাত? এতিয়া চিৰাঙত আছে। বাক্সাতো ঘৰ এখন আছে নেকি? হা, বাক্সাত ঘৰ আছে। পিছালা এই চলিকেইটাত আছে। আহিল সামথাইবাৰী এৰিয়াৰ পৰা জনালে যে কি বাক্সা আৰু চিৰাং বৰ্ডাৰত গুলিৰ যিহেতু শব্দ শুনিছে। তাৰ পাছত খবৰ লোৱাতে মানে একজন 60-65 বছৰৰ মানে মাইকী পৰি আছে ঘৰত বুলি মোক জনাইছে। মোক ক'লাক কি অলপ খবৰ লৈ আহক এপচিৰ তৰফৰ পৰা। এতিয়া মই পুলিচ প্ৰশাসনক খবৰ কৰিলোঁ, লাভদাংগুৰি আইচি ছাৰ আৰু তাৰ পাছত যিহেতু মেইন প্ৰপাৰ জেগাখিনি চিৰাঙত পৰে, পাণবাৰী অচি ছাৰৰ লগত মই যোগাযোগ কৰিলোঁ, মাতিলোঁ ছাৰৰ। এতিয়া আহিল। এতিয়া পুলিচ প্ৰশাসনৰ পৰা চাই আছে। এতিয়াতো প্ৰায় স্পষ্ট হৈ আছে। ঘৰৰ পৰিয়ালক কৈ আছে যিহেতু গুলি যি গুলাই গৈছে। এতিয়া তদন্তত ওলাব কেনেকৈ কি হৈ আছে। মই পুলিচ প্ৰশাসনক অনুৰোধ জনাইছোঁ যাতে কি হৈছে কি হোৱা নাই ভালকৈ তদন্ত কৰক। তাৰপাছত যি দোষী কোনে কি কৰিছে কৰা নাই এতিয়া শাস্তিটো পাওক। আৰু নামটো অন্ধাৰ বড়ো, প্ৰায় 65 বছৰমান হ'ব। থাকিব পাৰে, ফাইনেলটো ক'ব নোৱাৰে।